खुलुमबाय लोगोफोर जोंनि बड'लेण्ड टेक चेनेलाव नोंथांमोना दिनै खोन्थागोन WhatsApp आपडेटनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ नाथाय खायफा मिथिया बेनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। भिडिअखौ गोलाव खालामालासेनो स्टार्ट खालामनायनि फैदो मबाइल स्क्रिनाव। नोंथांमोना बेनि सिगां WhatsAppखौ आपडेट खालामना लाग्रोनांगोन। WhatsAppखौ आपडेट खालामनो थाखाय प्ले स्ट'रखौ अपेन खालामदो। आंना अलरेडि आपडेटखा, नोंथांमोनाबो जुदि अलरेडि आपडेट जोबोद मोजां। नोंथांना ओमफ्राय जुदि आपडेट गैया अब्ला आपडेट खालामना लाग्रो। आपडेट खालामबासो बे अपसन गोदाना नुजागोन आरो। दा आं नोंसिनो अपेन खालामनानै देखायनोसै। भिडिअखौ अननानै जोबजासे नाय। नोंथाङा जुदि ग्रुपआव एडमिट बा बे सेटिंखौ खालामनो जोबोद गोनांथि। मानोना नोंनि ग्रुपआव फट' भिडिअ हरो, बायदिसिना गाज्रिबो हरो मोजांबो हरो, बे गासिबो गेलारियाव सेभ जाजोबो। बेखौ जुदि नोंथाङा गेलारियाव सेभ खालामनो गोसो गैया, माने गेलारियाव नुजाहोनो गोसो गैया, बेनि थाखाय नोङो नैबे गोजौनि थ्रि डटआव क्लिक खालामनांगोन बेयाव, ओमफ्राय ग्रुप इनफ' क्लिक खालामदो। बेनि उनाव ओरैजाय गोजौसिम लांनानै मेडिया फेसिलिटियाव क्लिक खालामनानै बे डिफल्टआव थायो। फार्स्टआव डिफल्टआव थानायखौ नों न'आव खालामना होदो, ओमफ्राय बेनि उनाव अके होदो। बेखौ खालामबाथाय नोंथांनि बे ग्रुपआव जा फट' हरो भिडिअ हरो नोंनि गेलारियाव श' जानाय नंला आरो। ओमफ्राय नैबे ग्रुप सेटिं, ग्रुपनि फट'खौ चेन्ज खालामो गुबुना। नों जुदि बेखौ चेन्ज खालामहोनो गोसो गैया, बेखौ बे अल पार्टिसिपेटआव थायो, बेखौ अनलि एडमिट खालामनो अके खालामदो। बेनि उनाव नोंनि बे ग्रुपनि नेम, ग्रुपनि आइकन बेखौ रावबो सोलायनो हानाय नङा एडमिटनि अनगा। सेन्ड मेसेज, बेयो माने ग्रुपआव नोंनि एडमिटनि अनगा गुबुनाबो मेसेज हरो। बेखौ नों जुदि एडमिटजोंल' एडमिट माबानो गोसो, बेखौ अनलि एडमिटआव खालामना होदो, ओमफ्राय अके होदो। बेनि उनाव ग्रुपनि एडमिटनि अनगा गुबुना मेसेज माबानो हानाय नङा। बेनि थाखाय भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम, आरो अननानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। थेंक इउ भिडिअ नायनायनि थाखाय।